खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 आगस्ट 2023 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नायजानोबो हागौ बयजोंबो अनसायजागोन आरो गुबुनजों अनजासोगारगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोजोन थासारिखौ मोननो हागोन जेरावबो जाफुंसारगोन मावनो लानाय खामानिखौबो दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो दिनै बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिसि फिसायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौबो दिनै मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो दिनै बांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन गोबां बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ न'खराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समाव आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा लोगोजों दिनै रायखोमाजानोबो हागौ नेगेटिभ साननायबो फैनो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जानो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ समाजाव नाथाय मान मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा समाजाव मान मोनगोन गोसोआव दिनै बोलोआ बांनो हागौ
मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, आयाबो बांनो हागौ दिनै। मोननो गोनांखौबो मोननो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो दिनै गोब्राब जानोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। अब्लाबो नाथाय सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गुबुननिफ्राय गाज्रि खौरांबो मोननो हागौ। लोगोफोरनि हेफाजाबखौ मोननो गोब्राब जागोन। गोदान थांखि लानो रोंनाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन आरो बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। गोसोनि बोलोआबो दिनै लोरबां जानोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ।
गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जागोन गोदान थांखि लानो रोंनाय नङा न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ बिमा बिफानि अननाय रावफोरखौबो मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो गोब्राब जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां न'खराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां रांखावरियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हायोब्लाबो गुबुनजों खोनासंजायाबो जानो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो न'खराव अननानै फैगोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन सोरजोंबा नाथाय रायखोमा जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों